Kayak di sini. Dah, tak bilang dah. जाबाय ना लोगो नैबेखौ गानदो दख'नाखौ दे गान दे जाबाय masih मोजां जासिगोन मोजां जादों ना जोंहा लाबजों जानोसैना मैथाखौ सिरिसिगोन नायलाय जाबाय दाव माथो नोंसोरनि गामियाव थाइजौ दंना गैया? जोंनाव मोनजायानो ए दे जोंहानाव मोजां जोंहानिथ' नङामोन नामा जोंहानावनो जालांदों गोदै जाखागोन जोंनि रायलायनायखौ खोनाखाया रायलायबाय मा रायलाय माइसेयाव दांनानै Ready 1 2 3 deh Oma beli ke? neng angsinya sampai deh Getar zaza Srem kak Zaनाय नायनोसै मोनसे deh जादो Asik गोखै हाथारला गोखै माथो थाइजौआ 2 3 गोखै मोनदो जा जेबो नङा मोनसेद्राय जाद्रायबायदां Mahal ini beberapa sinar lana itu betul dia zakasih kurang cuma sanksinya lah terus coba sini karena itu kan Ang bisa lang sigaw Sampai dah deh siapa? Dia boleh lah. Ini kelah deh. Nah. Nagundan sih Kau bagi ada masih lulus deh. Zul lagi deh. Sudah. Sudah. Nah, sudah. Ayolah jangan mabat halir. Iya. Halir bang. Ayo mak kelam dengan
सुलाय नै मबाइलाव ओरैनो भिडिअ नायलाबायदों हायजों दा इथि बाराय थांबा थांथला दे होमबा थादे ओइ लोगो बै जोंहानि बै बियो इथिबो दङ ओइयो थिंजाय औ दा जोंहा बैयाव ना गुरगोन ना जायो थिगसे जेखाइ लानानै जब्ब' जब्ब' गांजेमा दै जब्ब' गांजेमा जाबायदां जाबाय जोंहा सानद्रि सेफटि लानोसै जावो जोंहा सानद्रि सेफटि लानोसै रेडि सिगांथिं लाङो बे मोनसे मोजां नुसोबाय दे जाबायदां गारगासिनो माबायदि जादों लोगो जा गोथावखा मैथाजों दालिजों जानो बरिया पापराबो गोथाव जादों फाजायालाय भाजायाथ' बरिया बुंनो ना जानानै न' थांदो दे बिदि बुंनांगौमोन टेस्ट जाथारो 3 fede Mama lari. थांलायनोसै जोबनायनि Ayo bidik lain selalu konser. Lain baik cinta konser ada. te labau